आं दिनै बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांनि जि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जे बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों, बिनि सायावसो आं दिनै माखासे फोरमायनो सानदों। गिबियाव आं नोंथांमोना बेखौ खोनासंना लाग्रो। गासै डेलिमिटेसना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु सिक्स सिडिउल दङ, ओंखायनो जास्लाबाखिसै। जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बे एमेन्डमेन्टआ जागोन, नाथाय सेप्तेम्बरावनो इलेकसन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन, बे जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन, बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकेलि 60 जागोन। जाबाय, नोंथांमोनहा बेखौ खोनासंनो मोनबाय। नै बियो 125 एमेन्डमेन्ट बिल, बियो रायजो सभायाव सौहैनाय। बियो बिल रायजो सभायाव नांथानानै दङ। बे जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलाव 10था सिक्स सिडुलनि, जाहा नर्थ इस्टआव 10था सिक्स सिडुल दं, आसामाव 3, मेघालयआव 3, मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव 1, बे 10था सिक्स सिडुलखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्ट बिल। दा आं फोरमायनो नागिरनाया बेसो जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदा बिथाङा बुंदों, साननैसो सिगां मिडियायाव आं बाइक होनाय नुदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानायनि उनाव बिटिसिआव अट'मेटिकलि 60था समस्ति जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव हसाखे प्रमद बर' आदा बुंनाय बादि 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानायनि उनाव बिटिसिआव 60था समस्ति जागोन नामा? दा ओंखायनो आं बे बिलखौ फरायजोब्बाय आरो बे बिलाव नोंथांमोनाबो फराय, जाहाथे सोरबा मिसा खोथा बुङोब्लानो, सोरबा दैदेनगिरिया मिसा खोथा बुङोब्लानो बेखौ हसा साननो नाङा। फरायग्रो, एभेलेबेल दङ। मा होनो, नोंथांमोनहा बेखौ फरायना लानो हागोन। नैबे गासै बिला गासै बियो गासै 75 पेजनि बे बिल। बाव 10था सिक्स सिडुल, आसामाव 3, बिटिसि, कार्बि आंलं, डिमा हासाव, मेघालयआव 3, खासि, जयन्तिया आरो अट'नमास, ओमफ्राय मिज'रामाव 3 आरो त्रिपुरा 3, बिनि डिटेल्स लिरजोबनाय दङ। दा आं फोरमायनो नागिरनाया, प्रमद बर' आदा बिटिआरनि चिफ बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगो 60था समस्ति जागोन होननानै। आं दिनै बे खोथाखौ बुङा जे बाव मा मा लिरनाय दं, आं बिनिल' फिन होनो नागिरदों जे प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव जे मिसा खोथा बुंदों 60था समस्ति जागोन होननानै, बिनि सायावल' आं फोरमायगोन। 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा मा दङ, कार्बि आंलंनि थाखाय मा दं, डिमा हासावनि थाखाय मा दं, बिटिसिनि थाखाय मा दं, आं बेखौ बुङा। नाथाय प्रमद बर' आदा बुंनायनिखौल' आङो मा होनो होनो सानदों। नोंथांमोना बेखौ नायग्रो। नैबे जाहैबाय रिपर्ट 223, बे जाहैबाय पार्लियामेन्ट अफ इण्डिया, रायजो सभायाव, नङा होमबा? नै 125 एमेन्डमेन्ट बिल 2019, बे बिल, बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि लेखा गोरों सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानाया मोजां। आरो बाव समस्तिनि सोमोन्दैयै 10था सिक्स सिडुलाव मा लिरदों, बेखौबो बाव नोंथांमोनहा फरायनो नांगोन। बाव रोखा लिरखानाय दंखायो। आङो गुबुनाव मा मा दङ आं बेखौ होननो साना, नाथाय नै बेखौ नाय नोंथांमोना। नैबाव अबे अबे समस्तियाव, अबे अबे सिक्स सिडुलाव, कार्बि आंलंआव खैजन जागोन, डिमा हासावआव खैजन जागोन, माखासे सिक्स सिडुलफ्राव खैजन जागोन, बेखौ बाव लिरजोबनाय दङ। आं बेखौ जास्ट फरायना होनो सानदों। बे जाहैबाय मिथिबाय, 3.2.23 पेराग्राफाव 2 of the sixth schedule to the constitutions provide for not less than 30 members for each of the autonomous district council, with four member to be nominated by governor of concerned state. स्टेटखौ लानानै कनसार्न होदों। There are 10 ADC, three in Assam, three in Meghalaya, three in Mizoram and one in Tripura. 10था six schedule दं नर्थ इस्टआव, नङा होमबा? दा नाथाय बाव मा लिरदों? In the present amendment bill, membership of nine council has been changed. नयथा काउन्सिलखौ सोलायगोन होनदों। नयथा काउन्सिलखौ बिटिसि गोनाखै, नयथा काउन्सिलनि माखासे समस्तिखौ रिडिलिमिटेसन खालामगोन, बिसोरनि मेम्बारशिपखौ बारायनाय जागोन। मानोना कार्बि आंलंआबो 30थानि गाहायाव दङ, डिमा हासावआबो 30थानि गाहायाव दङ, मेघालयनि 3 सिक्स सिडुलाबो 30 जननि गाहायाव दङ, मिज'रामनि 3 सिक्स सिडुलाबो 30 जननि गाहायाव दं, त्रिपुरायाव बिदिनो। खालि बिटिसि आवल' 40था इलेक्टेड, 6था नमिनेटेड जायो। आरो बाव लिरबावदों बेखौ नै मोजां नाय, "Membership of Bodoland Territorial Council has already been change previously." माने बिटिसि नि मेम्बारशिपखौ अलरेडि चेन्ज खालामखानाय जाबाय, बिटिसि ना अलरेडि बारा मालायनि सिक्स सिडुलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दङ। दिनै अब्ला मानाव गेदेर प्रमद बर' खोथा बुंनाया सैथो ना बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव थानाय जे अबे सिक्स सिडुलनि अबे बेसेबां मेम्बारशिप जानांगौ, नैबे बिलाव थानाया सैथो? हय, जुदि प्रमद बर' बुंनाया सैथोब्ला नैबे पार्लियामेन्टनि बिला रायजो सभायाव सहैनाय गासै 75 पेज नाम्बारनि बे बिला मिसा जागोन। आरो बे बिला जुदि हसाब्ला प्रमद बर' बुंनाय खोथाया मिसा, मानोना बे बिलाव लिरनाय दङ जे बिटिसि नि मेम्बारशिपखौ अलरेडि सोलायखानाय जाबाय, बिटिसि ना अलरेडि 40था इलेक्टेड आरो नमिनेटेडा 6थाखा। ओंखायनो दा 9था माखासे थाबावनाय सिक्स सिडुलनिखौसो चेन्ज खालामनाय जागोन, बारायनाय जागोन होननानै बाव लिरनाय दं। दा ओंखायनो रायजो राजाया सान, प्रमद बर'आ मिसा ना नैबे बिला मिसा? जुदि बिला हसाब्ला प्रमद बर'आ मिसा खोथा बुंदों। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बा लेखा गोरों बिटिसिनि लाइमोनफ्रा जाहाथे प्रमद बर' आदा बुंनाया जे सैथो बे नङा, मानोना बिथाङा रायजो राजाखौ गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ। आं बे खोथाखौनो दिनै बिलखौ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनाय जाबाय। गोजोन्थों, thank you.